खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय दिनै आङो रागाम प्रग्रामाव दंफैयो आरो गिबियावनो आं दायो फैला सारजों मिट खालामदों आरो बिथांजों जोङो इन्टारेक्शन खालामगोन दिनैनि हाबाफारिनि सायावहाय स' दायो आङो फैला सारनिफ्राय मोनथिनो लागोन आरो नोंथांमोनाबो मोनथिगोन स' सार दिनैनि बे रागाम प्रग्राम हाबाफारिखौ लादों बे दिनैनि बे हाबाफारियाव मा बाहागो मा हाबाफारिखौ खालामनाय जादों माने गिबियावनो दिनै 19 फेब्रुवारि बे सेथि साननि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुजों सोमोन्दो थानाय जायफोर सुबुंफ्रा बाहागो लाफैबाय दिनै फुङावनो मोनसे फ्लेग हस्टिं हाबाफारि लादों बे फ्लेग हस्टिंआव जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो कमिउनिटिनि जा ससियेल अर्गानाइजेसन दा बिथांमोननि फ्लेगखौ बेयाव हस्ट खालामनाय जादों हाबाफारिखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो बेयो जोंनि मोनसे खौसेथिनि नेरसोन आरो बे खौसेथिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलाव थारैनो गोजोनाबो सोरजिजागोन होननानै आसा खालामदों दा गिबि हाबाफारि हिसाबै दिनै बे फ्लेग हस्टिं खालामनाया जोबनानै थांबाय दा बिनि उनावहाय दा 2 बाजियावहाय मोनसे गोनांथार मोनसे हाबाफारि दं मोनसे कालचारेल हारमनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि जायफोर मोसाखावरि बा देंखोगिरि बिथांमोना नुजाथिफैजोब्बाय लैहोर बयबो बाहागो लाफैदों बेवहाय जोङो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि हारिमुनि बागै सावरायनायजों लोगोसे बेयाव कालचारेल मोनसे ट्रेडिसनेल बे कालचारेल श' बे हाबाफारियाबो जागोन जायखिजाया थारैनो बे हाबाफारिया दिनै सेथि सानावहाय जिखिनि हाबाफारि लादों बेखौ खोब ओंथि गोनां बायदि जोङो नुनो मोननाय जादों जेरैबायदि आसा खालामदों दा जायफ्रा बाहागो लाफैबाय दा बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय अर्गानाइजिं कमिटिनि जानानै साबायखर बावहरबाय बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङाबो एसे सिगाङाव फैनानै थांफैबाय जे गुबुन गुबुन हारि माहारिनि महरगिरि बिथांमोनजों दान्दिसे रायलायनानै बिथाङा एसे सिगाङाव ओंखारलांबाय बेवहाय फैफिननायनि बाथ्रा फैफिननानै नैबे मोनसे हाबाफारिखौ मावफुंदों दहाय होननाय अपेन डिसकासन अन कालचारेल हारमनि बेवहाय इनभाइटेड गेस्ट हिसाबै रिसार्च पार्सन हिसाबै जनक जंकार नार्जारी बिश्वजित दैमारी पबित्र राभा आरो लोगोसे बिटिआरनि अनारेबल सिएम बिथांजों गासै पार्टिसिपेन्टफ्रा मोनफ्रोमबो कमिउनिटिनि पार्टिसिपेन्टसफ्रा मोनसे इन्टारेक्सन लानाय जादों बेवहाय लागोन बिनि उनावहाय मोनाबिलियावहाय 4 बाजिनिफ्राय गंगोना मोनसे बेखौ नाम दोननाय जादों मोनसे कालचारेल इभिनिं श' आरोखि ट्रेडिसनेल कालचारेल इभिनिं श' बेयो जागोन मोनाबिलिनि 4 बाजिनिफ्राय बेजों लोगोसेनो जोंनि दा आथिखालनि जिथु मडार्न माखासे सिंगार मोसागिरि बिथांमोनाबो पार्टिसिपेट खालामो थेंक इउ सार स' दिनैनि हाबाफारिया मोजाङै थांबाय आरो ना माने थांगोन जिखिनि जालांबाय मोजाङैनो थांदों बिनि उनावहाय माखासे इम्पर्टेन्ट हाबाफारि दंबावो दान्दिसे उनाव जानो थांबाय दङ स' थेंक इउ स' माच सार टाइम होनायनि थाखाय फैयै जोंहा गसाइ सारनिसिम सफैबाय नोंथांमोनाथ' सिनायखायो सारा गोबां मुंदांखा सिंगार आरो मेथाइ खनगिरि स' बिथांजों जोङो दायो फंनैसो मेथाइ सिगांग्रो खोनासंग्रोनोसै नामा सार गिबियावनो फंबायनिसिम फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय थेंक इउ मेथाइआथ' बिदि गैयामोन थेवबो एसे बेखौ लानानै एसे बानायब्रबबाय अके सारा बानायब्रबदों ससेल' जानजि खाफ्राबाय जौगालांनायनि हाबाफारिया बिटिआर हालामनि हारि हारिसा सिमां सुजुबाय दावगालांनायनि रागाम दा बड'लेण्ड संस्कृति रागाम दा बड'लेण्ड संस्कृति वाव खेबसे आखाइ खबना हो नायगिरि नोंथांमोनहा आरो खेबसे लाइकबो खालामना हो स' दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै फंनैसो बुंदो दिनैनि हाबाफारिया जोंहा दहाय फुंबिलियावनो फ्लेग हस्टिं खालामबाय बेनि उनाव मार्टियार्सनि बिबार बावबाय आरो बेनि उनाव जोंहा बर'नि बिफा बड'फानि मुर्तियाव माने
बिबार बावबाय जोंनि बिटिआरनि CM सारानो आरो गोबां MCLA गोबां EMफोर दङ गोबां माने आफादनि दैदेनगिरिफोर फैजोबदों आरो जोंनि कालसारजों सोमोन्दो थानाय गोबां हाजार मानसि सफैदों आरो बेनि उनाव जोंहा मोनसे हाबाफारि दंमोन प्लेन्टेसन बिफां गायनाय बे हाबाफारिखौबो जाबाय आरो एगजिबिसन ओमफ्राय दा जोंहा मोनसे आरो हाबाफारि जागासिनो दङ बै अडिट'रियाम हलाव बड'फा कालचारेल अडिट'रियाम हलाव जागासिनो दं आरो बिदिनो फारि जालांगासिनो दं आरो लोब जोंनि माने रायजो राजाफ्राबो आरो इन्टेलेक्सुवेल बिथांमोना फैगासिनो दङ दा प्रग्रामा सोलिगासिनो दं मोजां जादोंना जादों बहुत मोजां प्रग्राम आरो नुफेरै प्रग्राम आरो बेयो बिराद मोजां डिसिप्लिन मोनसे समायना कालारफुल प्रग्राम आरो बेयो माने फैयोब्ला गोजोन मोनगोन नुफैनाय लोगो माने जाय फैयाखै बिथांमोनखौ आं फैनो खावलायदों फैयोब्ला गोजोन मोनगोन आरो बे माने ओरैबायदि प्रग्राम बेयो गुबुन बायदि प्रग्राम नङा आरो बेयो माने मोनसे स्टेन्डार्ड प्रग्राम डिसिप्लिन बेयाव समायना रमायना माबाफोरजों साजायनाय आरो बेयाव ओरैहाय स्टेज थाबाय ओरै अडिट'रियाम थाबाय ओरै एगजिबिसन थाबाय गोबां आयदानि बेखिनियावनो दङ आरो स' नोंथांनि मोन्दांथिखौ मिथिनो मोननानै गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच थेंक इउ वेलकाम बेक रायजो राजाफोर नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय सिनायदोंना जोंहा आब' फुजि बसुमतारी बर'नि गेजेराव सुपारस्टार गोबां बिउटिफुल समायना बर' एक्ट्रिस स' दायो जोङो आब' फुजि बसुमतारीजों जों सावरायगोन रायज्लायनाय जागोन दिनैनि रागामनि प्रग्राम सोमोन्दै आब' माबोरै नांदों गोसोफ्रा जोबोर मोजां मोनदों दिनै बेयाव जोंना रागाम प्रग्रामा स्टार्ट जाबाय दिनै फुंनि 8टानिफ्राय स्टार्ट जाबाय आरो बे सानथामनि प्रग्राम दा आरो गोबां प्रग्राम दंबावो दिनै सारमोनखौ बेयावहाय अपेनिं खालामनो फैदों जोंनि चिफ सारा जे बिदि इनिसियेटिभ लादों जोंनि थाखाय जों बयनिबो थाखाय जोबोद मोजां आरो लोगोसे दायो जि हाबाफारि जाना थांबाय दासिबांहालागै माबायदि जाना थांगोन नोंथांनि मथेब्ला माने जिबायदि एक्सपेक्ट खालामदोंमोन बेबायदि जागोन जायाखै जागासिनो जिबायदि एक्सपेक्ट खालामदोंमोन बेनिफ्राय साबसिन जालांगासिनो ओमफ्राय ओरैनो एक्टर एक्ट्रिसफ्रा नुजाफैजोब्बायानो नामा दासिमबो बिसोरो फैथ'वाखै बिथांमोनहा गाबोन 20 तारिखआव बांसिन आर्टिस्टफोर फैगोन गाबोन बांसिन नुजाफैगोन आरो गाबोनल' नङा समफोरहाय 21आवबो माखासेफोर फैगोन बिदिनो रानलायलायदों बे सानथामनि प्रग्रामाव सोरखौबा 19 तारिखआव सोरबा फैगोन सोरबाया 20आव फैगोन सोरबाया 21 तारिखआव फैगोन आरो लोगोसे मोनसे बाथ्रा कि सोरबा बुंलायलायदों बे रागाम प्रग्रामाव थांनोब्ला टिकेट दानलायनांगौ नामा होननानै बुंदों नङा बेयो एकदम बयनिबो थाखाय फ्रि बयबो हाबनो हाजोबगोन बेयाव बयबो फैनो हागोन बयबो नायफैनो हागोन बयबो आरोना गासिबो स' मैयाहाय माने पाब्लिकफ्रा बुंहरदों नालाय रागाम प्रग्रामाव हाबनोबा टिकेट दानलायनांगौ नामा सोरबा पाब्लिकफ्रा सोंदों बिदिनो आंनावबो मेसेज फैदों आब' जोंबो नायनो मोनगोन ना मोना सोरबाफोर टिकेटफोर जोङो मोनगोन ना मोना खिन्थु बे प्रग्रामा टिकेटनि नङा मानो होनबा बे गभर्नमेन्ट प्रग्रामसो आरो बे बयनिबो थाखाय फ्रिजोब गासिबो मानसिफ्रानो बेखौ नायफैजोबनो हागोन ओमफ्राय नोंथांनि बे प्रग्रामाव स्पेसियेल नोंथांनि खामानिया जेनेबा आङो मोसागोन ना मोसाया मोसानाय आंनिया 21 तारिखआव मोसानाय दङ 21आव बिनिफ्राय आङो 20आव मोनसे फेशन श'नि प्रग्राम दं आङो दायित्वखौ एसे मोनदों आरोना अके स' थेंक इउ आब'जों सावरायनो मोननानै गोजोननाय थाबाय थेंक इउ